खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे दुखुनांथाव खौरां आरो बे दुखुनांथाव खौराङानो जाहैबाय जे जोंनि BTC आव गं 84 मेडेल मोननो हानाय गेलेगिरिया जेबो भेलु गैया। गं 84 एबा गां 84 नेशनेल गेमफोराव देरहानानै फोरमान बिलाइफोर मोननायाबो जेबो जोंनियाव बेसेन गैया। आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय हादोर नाङैनो सिनायथि जानाय रायजो नाङैनो सिनाय जानाय गहेला बर' बिथांनि जा देरहासार जानाय बे खौरांखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। आरो गहेला बर' बिथांनि जा दुखुनांथाव बाथ्रा बुंनानै ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंनाय बे दिनैनि समाव गोबाङानो एबा नोंथांमोना नुनो मोनखाबाय। थारैनो बे समाव मख'नांगोन दि थारैनो जोंनि BTC सरकारा नेशनेल थाखोनि गेलेगिरि रायजो थाखोनि गेलेगिरिफोरखौ मा जाहोनाव नोजोर होआ मा जाहोनाव गारफबनानै दोनो मा जाहोनाव गेलेगिरिफोरखौ एसेबो नोजोर होआ मा जाहोनाव जोंनि BTC सरकारनिफ्राय गेलेनो मोजां मोनना एबा गेलेनानै देरहासार जानायनि उनाव मा जाहोनाव बिथांमोननो मदद होआ बेयो मोनसे गिदिर सोंथि। जोंनि BTC आव राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थे जायो। बेसेबां थाखा फैदों बेसेबां सोर टिका मोनदों सोर बेसेबां रां खामायदों सोर बेसेबां गारि गुरा गिदिर गिदिर लादों सोरनि लाइफआ लाक्जारि सोलिगासिनो दं बेफोरखौसो बांसिन नोजोर होनाय एबा बांसिन सावरायनायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय बे समाव दुखुनि बाथ्रा जे नेशनेल थाखोनि बोरला गावनायाव मेडेल मोननो हानाय गहेला बर'आ दुखुजों दिनै दिखार नांनानै बाथ्रा बुंनो गोनां जाबाय ससियेल मिडियानि गेजेरजों। गहेला बर'आ बोरला गावनायाव गासै 84 मेडेल मोननो हादों। बेनि गेजेराव गं 19 सनानि मेडेल लोगोसे नेशनेल लेभेलनि गासै 32 मेडेल मोननो हादों। गासै 84 गं 84 मेडेल मोननो हानाय गहेला बर'खौ दिनैसिमबो BTC सरकारनिफ्राय साख्रियाव एबा साख्रि थिसननाय जायाखै एबा साख्रि होनाय जायासै। बेखौ लानानै गोबां दुखु फोरमायदों नेशनेल थाखोनि बोरला गावगिरि बिथां गहेला बर' बिथाङा। दिनैनि समाव जों नुना मोननाय जायो रायजोआव जुदि बेफोरबायदि नेशनेल थाखोनि गेलेनानै सनानि मेडेल देरहासार जानानै फैनो हानाय बिथांमोनखौ गोबां बरायनायजों लोगोसे गोबां साख्रि बाख्रियाव थिसनो। नाथाय बोरला गावनाय नेशनेल थाखोनि बोरला गावनायाव गोबां मानि मेडेल मोननो हानाय गहेला बर'खौ 3rd ग्रेडफोरनि साख्रि एबा 4th ग्रेड साख्रियावबो थिसनाखै। बेयो जोबोरैनो दुखुनांथाव खौरां होननानै बुंनांगोन। आरो बेखौ लानानै दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां रायजो राजाफोरा आथिखालनि सरकार आरो थांनाय समनि सरकारफोरखौबो बे समाव सोंखारिनो हमदों आरो बे समाव बाथ्रा बुंनो हमदों। थारैनो माब्ला नोजोर होगोन BTC सरकारा गहेला बर' बिथांखौ जाय गहेला बर'आ ओंखाम रसा नांनानैब्लाबो ट्रेनजों दावबायनानैब्लाबो आखायाव रांखावरि गैयाब्लाबो नेशनेल गेमाव सनानि मेडेल मोननो हादोंमोन। बै गहेला बर'खौ जोंनि BTC सरकारनिफ्राय माब्ला नोजोर होगोन? थारैनो जोबोरैनो दुखुनांथाव खौरां। दिनैनि समाव गहेला बर'आ गाव एबा गाव न'खर सुंथानो थाखाय माखासे मानि नारा नाथाबाबो खामानि मावनानै सोलिगासिनो दं। नाथाय BTC सरकारा बे गहेला बर' बायदिनो सरकारि साख्रि एबा सरकारनि मदद होनो हायैया जोबोरैनो दुखुनांथाव होननानै बुंनांगोन। दानिया फैदो बिदिब्ला BTC सरकारा जे दासिमबो गं 84 मेडेल मोननो हानाय गहेला बर' बिथांनो जे साख्रिनि जेबो बाथ्रा सानाखै बेखौ लानानै माबायदि दिखारजों बाथ्रा बुंदों गहेला बर' बिथाङा बिथांनि बे बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि। मा खाजोराव होबावनो खस्थ' सानसे साननै ओंखाम रसा नांनानैबाबो गेलेबोदोंमोन जेबो खामानियाव होआसै माथो। BTC बायदियाव बेफोरो जेबो भेलु गैया। नैबे नेशनेल गेम्सनिमोन। नेशनेला आलदा जायो नेशनेल गेम्सआ आलदा जायो। बेयावबो 2 मेडेल देरहानो हादोंमोन आं केरेलायाव जानायाव आरो टप बे समाव बिराद मोजां गावनाय टप प्लेयार जादोंमोन आं। नै बे गासिबो नेशनेलनि 32टा दं नेशनेलनि मेडेला ओमफ्राय बेनि गेजेराव गल्ड मेडेला 19टा आरोखि ना गासै 84 मेडेल उइनार जादोंमोन आं सनाफोर। नै बेफोरो मा खाजोराव होबावखो जेबो खाजोराव होआसै। बायला जिला जाजोब्बाय बेसेबां जोथोन लाबावनो। माबा मोनसे आसा खालामै दोनबाय थादोंमोन आङो माबा मोनसे जाहैगोनदां BTC आव माबा मोनसे
साख्रि थाख्रि मोनगोनदां होननानै दोनबाय थादोंमोन नाथाय गैया गासिबो बेफोरो बे आंनि साननायल' जानानै थाबाय आरोखि ना नै बे गासिबो नैबे बिदिया नैबे गासिबो नेसनेल मेडेल जोब आरोना बे नेसनेल मेडेल जोब नै नेसनेल गेम्सनिया गासिबो गाज्रि जाजोब्बाय सार्टिफिकेटआबो गोमालांला जोब्बाय आरोखि ना जोथोन खालामबाबो जेबो लाब जायासै ना ओंखायनो दुखु मोनो सनाफोर एसेबां सानथाम सानब्रै गाहाम ट्रेनाव ओंखाम रसा नांलांनानै एखमबा सिट गैया सिगांनाथ' सिट गैया बिदि जाखायोमोन सिट गैया मा गैया फायखानायाव थानानै गेम गेलेनो थांनाय बिदि जाखायोमोन आरोखि ना जोंनि माबायावहाय आन्दारावहाय जोंनि आमोलावहाय गासिबो नस्थ' जाजोब्बाय बिराद दुखु मोनो बै समखौ गोसोखांबाथाय मानो होनबा बिराद खस्थ' खालामनानै गेलेदोंमोन सानफा रसा नांफाखा 50 थाखा फैसा लानानै गोजान गोजान थांनानैबाबो गेलेनानै फैदोंमोन जोङो नाजादोंमोन गाव गावनि नाजानायखौ उन खालामनानै दोनाखैमोन आरोखि ना नै नस्थ' जाजोब्बाय मा खालामनो बिराद दुखु मोनो आरोखि ना आङो ओंखायनो जोंनि बिटिसिआव बेफोरो जेबो भेलु गैया बेफोरखौलाय मानो बावब्रा आलासि फैबा गय होग्रा खालामसै नामा बेफोरखौ ओंखाम जायो आरो बेहाय बाबा मा लुगोनलै सना दंबावो बेबायदि सिला गिदिर गिदिर अहायबा दंबावो अहायबा माबाफोरनिफ्राय मोननाय एवार्ड मोननाय मा मोननाय दंलाजोबबावो गद्रेजफ्रावबो दंलाजोबो बायलाजोब्बाय माबालाजोब्बाय